हान्नानि मेन एजेन्डाखा जों थांनाय 14 मार्च 2020 एनसीटी जों बाय आईएनपीटी मिलुवै आईएनपीटी यूनाइटेड होननाय जों कायसा मिलुवैनाय कायसा बदलखा आउनफोरा जों दिनै आईओएफटी आईएनपीटी नि यूथ विंग एनसीटी नि जे यूथ दंनाय बर' बाहाय हायथिनि आईओएफटी मिलुवै जों एग्लगे बडी खालायदों जों साइमनो बसकांगो एडीसी इलेक्शन बागै ताबुक जे रूलिंग सरकार आईपीएफटी एवं बीजेपी बाहारो कोरोना भाइरास नि जे लकडाउन नि जे सार्कुलार सरकारेर सार्कुलार बरंनो रूल ब्रेक खालायनाय प्रतिदिन मिছিল मिटिं खालायदों हेबा जों सरकारनि सार्कुलार मानिनाय खालायदोंमोन बंनि एक्टिविटीज नुगैनाय बंनि कर्मसूची नुगैनाय बंनि कार्यकलाप नुगैनाय जों दिनै नंखनान बाद दंखा जों खा खालायो फायनाय एडीसी इलेक्शनाव जों गाहाम रिजाल्ट खालायनाय होनाय जों सिवो फायनाय एडीसी इलेक्शनाव तांनि बागै जों साधारण भोट होनाय माने एडीसी इलेक्शन एडीसी सानैथि फैनाय आईएनपीटी नि आदंनो फैनाय सामचरण त्रिपुरा थांनाय नगेन्द्र जमती संनि बिजरां कल संनि बंनि आंदोलननि बरंनि चिरखंमनि फलनो दिनै जों बसकांगो नुगजागो एडीसी त्रिपुरा ट्राइबल ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल इलेक्शनाव हानि बागैनो आं कन्याय लुकुरंनो कब कन्याय एडीसी सानैथि फैनाय जे पार्टी जे मथा मथानो नरक फायनाय चंमारिओ भोट दिनाय कपलाय खालायदि होनाय आं नंनो दिनै अरनथिनि कयहरो दै जोंखनान जिमिनो सबाव नंखनाय जों आईपीएफटी बीजेपी सीपीएम कांग्रेस केबो जुटिंया जों बरफनो राजनीतिक भावे जों मुकाबिला खालायनो जों फायनाय इलेक्शनाव बसकांनि इलेक्शनाव जों फाइट खालायनाय दै जत केन्द्रनो कैंडिडेट दिनै जों कपलाय नायनाय खालायो दिनै बरमा साना मौसंकर देव वर्मा जनरल सेक्रेटरी आईओएफ